गिबियावनो रायजों बड'लेण्ड खौरां नायगिरि गासिबो खौरां बिजों नायगिरि गासिबनिसिमबो गिबियावनो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय। बे समाव आं दं बाक्सानि सालबारि कमलाबारि स्टेडियामाव आं दंफैयो। बे समाव आइराखि थियेटारनि मोनसे रिहार्सेल हाबाफारि सोलिनायनि गेजेरजों दिनै हरखाब मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे समाव आं आइराखि थियेटारनिनो बिगुमा बिथांनिफ्राय आं गोबां बाथ्राखौ मिथिनानै लाग्रोनो नाजागोन। गिबियावनो रायजों बड'लेण्ड चेनेलनि जानानै गिबियावनो नोंथांखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। बे समाव नोंथांमोना मोनसे हाबाफारि फालिदों। बे हाबाफारिखौ मानि थाखाय फालिनाय जादों? दिनै जोंनि गेजेराव सासे राफोद महरगिरि दंमोन आरो गौतम बर'। गौतम बर'आ बबे थियेटाराव हाबा मावोमोन? माने बिथाङा नै गोदान नङा, बेयो गोदोनिफ्रायनो बिथाङा थियेटार जगतआव जरित्र दंमोन, महरगिरिमोन। आरो दा जोंनि गेजेराव नै थांनाय मोनायाव मानसिया गोमाबाय आरो थैबाय आरो। स' बिनिनो मोनसे दुखुनांथाव जोंनि थियेटार जगतनिफ्राय जेनेबा बिदि जों सानहराखैमोन। मानसिया नंगौ बेरामाव गोग्लैसोनानै दंमोन आरो बिथाङा देग्लाय हाथरखि थियेटारावबो एग्रिमेन्ट जानाय जों खोनादों आरो बिथाङा बेरामनि थाखायनो बिसोरखौबो माने थाथारगोन होननानै बुंहरनो हायाखैमोन। मानो होनबा बे बेरामाबो गोब्राबथारमोन नालाय। स' आरो जोंबो जिखिनि मदद हरनांगौ जों हरदोंबाबो थोजासे जों हरनो हायाखै। आरो दाखालिबो जोङो बेबायदि सानाखैमोन, बिनि बेरामखौथ' गोब्राबबो जों सानाखैमोन। थेवबो जोंनि फुजायाव आइराखि थियेटारनि दाखालिनि फुजायाव बिथाङा फैनानै नुजाफैदों। जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिदि हरखाब रुंसारि जागोन जों बेखौ मालाबाबो सानफेराखैमोन। बिथाङा मा बेमाराव गोलैसोनानै दंमोन? किडनि एन्ड लिभार बे गाज्रि जादों होननाय जों मिथिनाय मोन्दों आरो। बिथांनि जिथु बेमार जानाय, बेयाव गोबां थियेटार जगतनिफ्रायबो अनसुंथाइफोर हरनाय जादोंमोन नामा? नोंथांमोननि अनगायैबो? बेखौ आं मिथिनो मोनाखै बर्थमान। दा जिखिनि जों दुखुनांथाव माने थियेटार जगतनिफ्रायनो सासे महरगिरि राफोद गोमालांबाय नालाय, बिनि थाखाय जोङो जोबोद दुखु मोनदों। स' बिनि थाखायनो गोजौआव सोरगोआव माने आलो गोजोनै बिनि आत्माया मोजाङै थाहैथों, बिनि थाखाय जों दिनै केन्डेल सावनाय जाबाय आरो बिथांनि थाखाय। आङो ओरैनो 2 बोसोर बिथांखौ लोगो मोनदों। दा आंनि नैबे एक्टर्सफ्रा बिसोरो आंनि आगोलनो लोगो मोनखानाय बिथांखौ। बिथांमोननावबो सोंनो हागोन बिथाङा माबायदि, बहुद मोजां मानसिमोन। दा गोबाङानो साननो हागौ थैनानै थांनायखाय मोजां, खिन्थु बे नङा। जों प्रेक्टिकेलि मानसिखौ मोन्दों, बहुद मोजां एक्टिं प्लास आरो बहुद इन्जयआव थायोमोन। बेनि थाखाय गोसो गावदों आरो जों दिनैहाय। नंगौ, बे समाव आङो सासे राफोद महरगिरि, थियेटारनि खामानि मावनानै सम बारबोबाय थानाय बिथां आदैनिफ्रायबो आं बिबार बावजेनगिरि, आलारि बा केन्डेल फोजोंगिरि बिथां आदैनिफ्रायबो आं गोबां बाथ्राखौ मिथिना लानो नाजागोन। गिबियावनो नोंथांखौ जोंनि चेनेलाव बरायग्रोनायजों लोगोसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। बे समाव दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन? दिनै बे हाबाफारिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों। रुंसारि जालांनाय बिथां गौतम बर'आ, बिथांनि थाजेननाय जों माबाखौ मोनाखै, बेसेबां समाव थादोंमोन। थेवबो बिथांखौ जों गोबां लोगो मोन्दों। बिथाङा सासे राफोद महरगिरिमोन, एक्टिं खालामोमोन, इन्जयबो खालामोमोन। बिथाङा गोबां मानसिफोरजों माने रंजा खुसिबो थायोमोन। बिथांनि एक्टिं खालामनाय माबानायफोरखौ मोजां मोन्दोंमोन। नाथाय बिथांखौ देग्लाय बोसोराव जों गैयामोन, नेक्स्ट बोसोराव दंमोन। आगोलाव जों गोबां लोगो मोन्दोंमोन नालाय। दा बिथांखौ बेमाराव गोग्लैदों होननानै आंबो मिन्थियामोन। जेब्लानो जोंनि बे थियेटार आइराखिया बेखेवनाय हाबाफारि जागायजेननाय समाव बिथाङा फैदोंमोन। बे फैनायाव बिथांखौ आं नुदोंमोन, रायज्लायदोंमोनबो एसे, ओरैबायदि माने बेरामाव आं गोग्लैना दं। बेनिफ्राय बे थांखांनायनि उनावहा जाहाथे बिनि बेरामा बेसेबां गोब्राब जाखो माखो जों मिन्थिया। बे थांनानै जों थांनाय दहाय फुङाव माने दिनैनि बे फुंबिलियाव जे खबर मोनबाय जे गौतम बर'आ रुंसारि जाबाय। दुखु नांदों, बर' हारिनि गेजेराव सासे राफोद महरगिरिया दिनै जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। बेखायनो जों दुखु नांदों बिथांसिमबो। बिथांनिसिम नोंथांमोना मा हाबाफारि लानाय जाखो? बिथांनि जि रुंसारि जालांबाय, जों दिनै बिथांनि मुङाव जों दिनै फुङाव मोनसे कन्डलेन्स खालामखांबाय 1 मिनिट। दा जों मोनाबिलियाव जों बिथांनि
मुङै जोङो दिनै ममबाति आलारि बाथि धुप धुना सावनानै बिबार बावनानै जों आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोन्थों। जों दिनै दा मोनाबिलि समाव जों बे हाबाफारिखौ लादों। गौतम बर' थुबायना गौतम बर' बिथांखौ दिनै रुंसारि जाबाय होननानै खोनानो मोन्दों। नोंथांमोना गौतम बर'खौ बेसेबां समनिफ्राय लोगो मोनबोदोंमोन? बे समावहाय आं बुंगोन आं गौतमजों बिराद मोजां क्ल'स फ्रेन्डमोन, माने एकदम फ्रि फ्रेन्ड, माने बिदा फंबाय बायदिमोन। आं गोबां मथा मथि 2008 मायथाइयावहाय बिथांखौ सोरां मन्जु थियेटारावहाय लोगो मोनजेनदोंमोन। बिनिफ्रायनो जों सानैजों, गौतमजों आंजों बिराद बोसोर थियेटारावनो खामानि मावबोबाय, रानिं खामानि मावबोबाय थादोंमोन थांनाय बोसोरसिम। बिथाङाबो दस्रा थियेटाराव खामानि मावदोंमोन, आंबो नैबे जोंनि आयराखि थियेटारावहायनो खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय बिदिनो हरखाब बिथाङा एसे गावनि पार्सनेल माबाफोर दंमोन नामा जों मिथिया, हरखाब बेरामाव गोग्लैबाय। आरो बे बेरामाव गोग्लैनाय समावहाय जोंनि नै जेब्लानिया जों आयराखि थियेटारखौ उद्दधन माने रिहार्साल बेखेवजेननो आखायाव लायो, बै दिनखालि बिथाङा बेहाय जों लास्ट खनसे नुजाथिफैनो हादों। गावनि लोरबां देहाखौ लानानैबो जों बेहाय दान्दिसे सम नुजाफैदों। बिथांनिसिम बे समावबो जोबोद गोजोननाय थादों। खिन्थु जों बिथांनि हालोदखौ नुनानै मोजां रायज्लायनो हायासै। बिनि थाखाय बिथांखौ जेरैखि जाया नुजाफैनायनि थाखाय थेंक्स होदोंमोन जों। दा बे समावहाय दिनै खोनाबाय, जों मर्निं टाइमाव खोनाबाय जे गौतमा रुंसारि जालांबाय। बेनि थाखाय जों फुङावहाय कन्डलेन्स लाबाय। बेनिफ्राय नै दा जोंनि आयराखि थियेटारावहाय बिथांखौ दुखु मोननानै, बिथाङा हरखाब जिउ गोमानायखौ दुखु फोरमायनानै जोङो दिनै बिथांखौ दोंसे माला बावनानै बिथांनि जिथुबा आत्मा, बिथांनि आत्माया जे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों, बेखौ बिथा खालामनानै जों दिनै गासैबो जोंनि आयराखि थियेटारनि महरगिरिफ्रा बिगोमाजों लोगोसे जों बिथांनि नामाव केन्देल सावबाय। ओमफ्राय बेनो, बिथांजोंस' आं फोरमायखाबाय, बिराद मोजां क्ल'स फ्रेन्डमोन। बेसे बोसोर लोगो मोनदों? आं बिथांखौ 2008निफ्राय लास्ट थांनाय 24नि जुलाइनि 25 लास्ट बेयावहाय लोगो समसिम मोनजेनबाय। नोंथाङा बे लोगो समसिम मोनदों आरोना। बेनो। बे समाव आङो राफोद सावथुन मुलुगजों लोगोसे थियेटार मुलुगाव आगान होनानै राफोद खामानि मावबाय थानाय माइकेल बिथांनिफ्राय आङो एसे बाथ्रा मिथिनानै लानो नाजागोन। बे समाव आं बिथांनिफ्राय सोंनानै लानो नाजादों, नोंथाङा नैबे रुंसारि जानाय बिथांखौ मोजाङैनो सिनायोमोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नोंथाङा बेजों बबे समनिफ्राय लोगो मोनलायलायदोंमोन? बिथांखौथ' जेनेबा जोंबो मोजाङैनो लोगोमोन। बिथांखौ आङो आलायरन थियेटाराव लोगो मोनजेनदों। फार्स्ट आं बेयाव लोगो मोनदों। बिथांजों थाफानानै जोबोर मोजां मोनदोंमोन। खिन्थु दिनैहाय हरखाबै बिथाङा मुंख्लं जालांबाय। दा बेवहाय मा बुंबावनो, गोसोआव दुखु थाबाय। दा बिदिनो आङो जोंनि गासै हारिमु मोजां मोनग्रा गासै महरगिरि, मालिक, थांना थानाय समावथ' बा बेराम जाबाय थानाय समाव जों नांगौबायदि रावबो हेल्पबो होनो हायासै। मानो होनना बुङोब्ला जोंहाबो एसे माने बे समाव रिहार्सेल टाइमाव जोंहाबो एसे प्रब्लेमाव गोग्लैयो। दा बेनि थाखायनो जोङो बिथांनो नांगौबायदि जोङो हेफाजाब होनो हायासै। बिनि सायाव जों बिथांनिसिम आर'ज गाबहरनाय थाबाय जे जोंखौहाय निमाहा होयो। दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों, बिथांनि मोनसे हाबाफारि फैगासिनो दङ। बे हाबाफारियाव जेन बिथांनि सारादुआव आयराखिनिफ्राय जों गासै आर्टिस्टआ, मालिकआ लोगो नांनानै बिथांनो जों माबा मोनसे अनसुंथाइ बे सारादुआव होगोन। आरो बेजों लोगोसेनो आं गासै बर' थियेटार मालिकफोर बा आर्टिस्टफोर बिथांमोनाबो जेन बिदिनो अनसुंथाइ होयो, होनानै बिथांनि न'खरनि गासै सुबुंफोरखौ गोजोन होयो। आं बेखिनिखौनो बुंनानै
दोनथ'नाय जाबाय। बिथांखौ जों खोनानो मोनदों बबे मिथिना लानो नाजादों बिथाङा बबे जायगा गामिनिमोन दानि जे रुंसारि जालांबाय बिथाङा पाठसाला जामगुरिनिमोन मोजां एक्टिं खालामोमोन बिथाङा सोरां मन्जु थियेटारनि खाथियावनो जायो बेनो आरो। नंगौ बे समाव आं आयराखि थियेटारनि बिगोमा केन्देल बावगिरि बिसोरनिफ्राय आं गोबां बाथ्राखौ मिथिबाय दिनै आंनि खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय। थेंक इउ।